मोसौखौ बिदि होसोबायो नालाय आं मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो सोरबाफोर खालामाखैब्ला जोंहा फैसाजों मुसलानो फैबाय फैसाजों मुसलानो अफ खालामनो गोजा नै दैमा सियाल गोबां जादों सियाल मोनाबाथाय थिगसे गाबो मासला सियाला बो हाग्राबारि दै सफैबाय दैमायाबो दैयानो गैया दैयानो बोहैया दैमायाबो नै दैमाया दैयानो गैया बेखौनो दैया गोथौआव जमा जाना थायो बेयाव ना गुरफैयो नामा मानसिफ्रा ना गैया खोमा बेयावनो नायो ओइ खांख्राइ जावदों सोरबा बे जाबोर थानायाव ना मोनगोन खांख्राइ जावदों बेयाव खिन्थु ओइ बेयाव जाबोर थानायाव बालाबाथिया ना मोनगोन खोमा ओइया मालायनि मोसौआ फैफाना मायावबा फार जालांबाय सालांबाथा बहा थांनो नागिरदों ह थांफाबाय फैगोन दे बे बेखौ लाबोदो लोंखांबाथाय मालाय फैनो मिन्थिखायो नै गाखोजोब्बाय थुदो न'आव थांसै थु ओइ फिसाया फैगोन ना फैया मा मोनामदों गेसाव मायाबा थुना दं खोमा बे गासिबो सरकारनि हा गोजा नामा रिजार्भ गोजा नामा ना बिगोमा दं बे हाया बिगोमा दं माइथ' गायजाया बेयाव ओरै गोरान बैथ' आरो माबासो ओइ बेयो रिजार्भसो सरकार बेखौनोथ' फालामा एफा बुरजा आरो ओइथिंबो दंबावो दा ओइसिमहालागै नामा फिसा मोसौआ फैयासै ओइ नै थाबोबाय मोसौखौ बिदि होसोबायो नालाय बेयाव मा मोनजागोन बे हा उथिलांनानै फिसाखौ नागिरदो बे ओइफोर बोरमाफोराबा सोरनि जोलै खालामनो हमना लाङो नामा ओइयावबो दं मेरलाबा सिखाव होननानै थिगसे बुग्लिजाथोंसै आरो लांबाय बायना गांसोआनो गैया होमबाबो अरलु बायदों बेसाराफोरा चित्रनालानि बागान नै चित्रनाला हाखांजोब्बाय खनसे मैया दाखालि हाखांजोब्बाय फैसाया मोसौलानो फैनाया ओइ मेंबायानो जनानै थाबाय नै चित्रनालानि बागान फैसाया मोसौलानो फैनाया नैनि बेरायखो नोंनिया कामा बे मोसौआ गांसो जाबाय थादों आं बेयाव जिरायाबा माथो खालामनांगौ मेंबाय एफा गोजान ओइसिम थाबायलांनानै आरो फैनाया